गंगा बिलासा गोदान नङा बियो 17 बोसोर सिगांनिफ्रायनो बाहायजाबाय थानाय बे बाथ्राखौ बुंदों समाजवादी पार्टीनि गाहाय अखिलेश यादवआ राजखान्थिखौ लानानै हादर नाङैनो खोब दाङाबाजि मोनसेया गुबुन मोनसे दोलोखौ गुबुन मोनसेया बै मोनसे दोलोखौ सोंखारिलायनाया राजखान्थिनि गुबै आयदा माहारियारि थाखोनिफ्राय लानानै रायजो थाखोसिम राजखान्थि बिथिङाव गावजों गाव खोब सोंखारिलायनायखौ नुनो मोनो बेबायदिनो खुंथाय गोहोआव थानाय बीजेपी दोलोनि सायाव फिन सोंखारिनाय बाथ्रा बुंबावदों समाजवादी पार्टीनिफ्राय समाजवादी पार्टीनि गाहाय अखिलेश यादवआ बावैसो गंगा दैमायाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ गोदानै गंसे गेदेर गंगा बिलास मुंनि जाहाज बेखेवनायखौ लानानै बाथ्रा बुंदों समाजवादी पार्टीनि गाहाय अखिलेश यादवआ बुंदों गोदानै बेखेवजानाय गंगा बिलास जाहाजा गोदान नङा बियो थांनाय 17 बोसोर सिगांनिफ्रायनो बाहायजाबोगासिनो दं जायखौ बीजेपी सरकारा माखासे बाहागोल' दाजाबदेरफ्लानानै गावसोर बानायदों होनना बेखेवनानै फोसावदों बेजों लोगोसेयैनो बुंबावदों सिगांनि गंगा बिलासा 17 बोसोर रायजो राजाफोरनो गाहाम सिबिथाय होबोदोंमोन नाथाय दिनैनि गंगा बिलासा क्लाब एबा बारसो जाबाय जेराव दानि गंगा बिलासाव फेग्रा मुवा जौबो मोननाय जायो बेबायदिनो सिगांनिफ्राय थाखानाय गंगा बिलासखौ गोदानै बेखेवफिननायखौ लाना बीजेपी सरकारा गावनि मुलाम्फाल' खालामगासिनो आरो रायजो राजाफोरखौ थगायगासिनो होननानै बुंबावो समाजवादी पार्टीनि गाहाय अखिलेश यादवआ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।